आरो सासे भारतनि प्रधान मन्त्रिया फैनानै मोनसे हारिखौ बेसेबांबा बुरजा हारि दङ 130 कोटि मानसि दङ बिनि गेजेराव 15 लाखल' सुबुं अनजिमा थानाय मोनसे हारिखौ बेबायदि बाख्नाय फैनाया जोंनि थाखाय फिसा खोथा नङा बियो बे बेसेबांबा गिदिर खोथा आरो बेखौ जोङो मोननो हादों बे बाख्नायनायखौ नैबे बेसेबांबा मुंख्लंआ जिउ गारनाय थै होनाय जोंनि गोलोमदै होनाय बेसेबांबा ओंखाम उखै जाहाबनानै सोमावसारनाय बे गासैनिबो थाखाय हाग्रा बंग्रा थानानै जोहोलावफ्रा सोमावसारनायनि उनाव बे गोरोबथाखौ खालामनायनि थाखाय जोङो बे बाख्नायनायखौ मोननो हादों दा बेनिखायनो रायजोफोर आं नोंथांमोनखौ दिनैबो खावलायगोन आं दिनै एबसुनि आफादगिरि नङा नाथाय गोलाव समाव जिखिनि आफादगिरि जाबोबाय नोंथांमोनजों जोबोद खाथि सोमोन्दो लानानै आङो नोंथांमोनखौ बयखौबो सिनायजोबाब्लाबो गावनिनो बिदा फंबाय बिब' बिनानाव बायदि लानानै असे न'खरनि बायदि लानानै जि मोनसे बिश्वास खालामनानै जों सोमावसारबाय बेजोंनो जोङो मोनसे फिथाइखौ हासिल खालामनो हाबाय आरो दिनै आङो बुंगोन जे बे सोमावसारनायनि जि स्पिरिट जोंनि जि गोहो बेखौ अराय सम गोरबोआव फोथांनानै लाखि जों बेजोंसो थांनानै थागोन बियो बड'लेण्ड मोननो थाखायल' नङा जोंनि न'खर संसार जानायाव जोंनि समाजनि जेंनाफोरखौ बोस्रांनायाव गासैबो जेंनाफोरखौ जोङो सुस्रांनायाव जोंनो बे रिभलिउसनारि स्पिरिट जांख्रिखांनो हानाय जि गोहो गोसो बेखौ अराय सम नांगोन आरो बेनिखायनो दिनै जेला बिजनि दख'राया बरायनो होनो आं बुंदों मोनसे रेलि खालाम 5 किल'मिटार जों थाबायनानै फैदों दिनै ओरैनोबा बराय जाग्राफ्रा बुंदोंमोन बिसोर सिदा थांनानै बराय जाहैगोन जों बराय जायाखै आरो बे थाबायनायखौ खुनु दिन दलद दोननो मोननाय नङा जों थाबायबायानो थागोन जोंनि थांखियाव सहैयागौमानि थाबायबाय थागोन मैया दाखालिनिफ्राय सोरबा बुंदों जोंहा बिटिसिनि चिफ बिथाङाबो बुंदों जोंखौ बड'लेण्डखौ गारबाय कमप्रमाइज खालामबाय माने नागारनानै फैबाय होननानै जों बिथांमोनखौ बुङाखै बिएससिनि बै समाव सागानगिरि जोंनि सासे गेदेमा जों जायखौ बयबो फुजियो बेबायदि सासे दैदेनगिरियाबो सप्तासे सिगाङाव बुंदों बेखौ थगायजाबाय एबसुआ थगायजाबाय आमफ्राया थगायजाबाय राजखान्थि खालामनोसो बेखौ लाबोदों जोंबो बिथांमोनखौ सोंनो हायो बिएससिखौ मानो लाबोदोंमोन बिटिसिखौ मानो लाबोदोंमोन दिनै एसे आगोलाव आदा गबिन्द बसुमतारिया बुंलांबाय जे बिटिआरआव मा दङ गैया बिटिआरआ मुङानो बेसेबांबा गोजौखा इन्डियायाव मोनसेल' जायगा दङ एनसिआर होननाय नेशनेल केपिटेल रिजन दिल्लीयाव नेशनेल केपिटेल रिजन बिनि उनाव गावनि जाथिनि हारिनि मुङाव मोनसे रिजन जाबावबाय बे जाबाय बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिनि सिगाङाव बिनि स्टेटासा एरिया डिस्ट्रिक्टसोमोन बिटिएडि होनोमोन बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्टनि स्टेटासा दायो रिजनाव फैबाय नर्थ इस्ट रिजन होनना बुङा होनबा नर्थ इस्ट रिजन गासैबो नर्थ इस्टनि 7 रायजोखौ लानानै मोनसे रिजन होनो नाथाय जोंनिया हारसिङैनो मोनसे रिजन बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बियो बेसेबांबा गोजौ दिनै मुलुगनि गिदिर गिदिर स्कलारफ्रा बुंदों नोंसोर बेसेबांबा गिदिर बुद्धिनि खामानि मावबाय आलादा रायजो होनना लिरा मालाय मा जानो नोंथांमोननि स्टेटासा आलादा रायजोनि खुनु गाहायाव गैला बियो बेसेबांबा गिदिर रिजन जाफैबाय माने आसामनि चिफ मिनिस्टार आसामनि मन्त्रि आसामनि बायदिसिना अफिसारफोर जोङो मुंखौ सोलायनो जों एसे जौगाहोनो जेला नारा नाथा नाजाबाय सागान होला होननानै खुद्रिबाय जोङो रागा जोंबाय बै समाव बिथांमोना मुं नागिरै ओरैबायदि मोनसे मुं होनो गोनां जाबाय जि मुङानोखि आसामखौबो बारनानै थांबाय रिजन जाहैबाय बियो एरियाया जोंहा गिदिर नङा जाबाबो स्टेटासा खिन्थु मोनसे रिजन जाबाय रायजोफोर दा बेखौ बै दाख्लै जोंहा एनडिपि एस ग्रुपनि फेलेंगा बिथांमोन सावरायग्रा बिथांमोनखौ बरायनो थांनानै हाग्रामा महिलारिया गावनो बुंदोंमोन बेथ' स्टेटआनो जाखाबाय एसेल'सै होननानै उनाव आरो बियो बुंलायबाय बेयाव जेबो गैया होननानै दा गावनो बिराद गोनो गोथो जादों मा बुंगोन मा बुङा गोनो गोथो जानांगौ जेबो गैया रायजोफोर बिएससि लानानै 1135 मानसि थैनानै बिएससि मोनदों ओरैनो मोनाखै बै बिएससिखौ लानानै बै समनि लिडारफ्रा रायलायदोंमोन न' बां सावजाबाय जिनाहारि जाबाय जेराव थांनांबाय थाखा फैसा लुट जाबाय आइजोफोरनि सना गाना लुट जाबाय बेसेबांबा खस्थ' जाबाय जेरैखिजाया सागान होनानै माबा मोनसे लानानै साननैसो जिरायनानै आरो लामा हान्थिलायगोन मा गोरोन्थि बिलाय लाबाय आरो हान्थिलायबाय आरो सोमावसारलायबाय फैयै बिटिसि सुक्ति जाबाय 6 सिडुलनि बेवहायबो रायलायबाय बे जोबथा नङा आरोबाव बेखौ
फरायसालिफ्राव एसे फरायसाफ्रा मोजाङै फरायफिननानै जोंनि गासैबो थिग थाक खालामनानै आरो लामा हान्थिलायगोन। दानिया एबार लामा हान्थिनाय बिएससि सुक्तिया एबसुजों जादोंमोन, बिपिएससिजों, बिटिसि सुक्तिया बिएलटिजों जादोंमोन। दानिया बै समाव एनडिबि गैयामोन। दानि जयन्त बसुमतारी बुंनाया आरो एनडिबिया सिजफायार जाबाय, जोंहा आरोबाव लामा हान्थिबावबाय। लामा हान्थियै फैनानै दिनै बिटिआर जाबाय। मानगोनां रायजोफोर, हारसाफ्राबो 1989 मायथाइयाव आसाम सुक्ति खालामदों। बै 1989 मायथाइयाव 35 बोसोर सिगाङाव जे आसाम सुक्ति जादों, बे आसाम सुक्तिया दाबो गोबां दफाया मोगथाङाव महर होआखै, महर मोनाखै। नाथाय बे 35 बोसोराव बर'फ्रा खेबथाम सुक्ति खालामबाय, खेबथाम गोरोबथा। दा बेखौ नुनानै हारसाफोरनि गोरों लेखा गोरों मानसिफ्रा सोमोनांदों, बे बर'फ्रा माबायदि जाथि। बिथांमोना खेबसे सुक्ति खालामनानै बेखौनो हमथाबनानै थाबाय। जोंनिया जाया नालाय बाद होबाय, नङा होमबा? जोंनि आखलानो बेबायदिखा जोंनि हारिनिया। नों जाहोआबा आं जाया नामा? नों जाहोआबा आं जागोन। जोंखौ रावबो हमथानो हाया। दिनै बिथांमोना जोंनो स्कुल होआ होनदों, आन्दलन खालामदों आरो जाबावबाय। कलेज होआ होनदों, आन्दलन खालामदों आरो जाबावबाय। फैयै दिनै नैबे बिटिआर गोरोबथायाव बर' फरायसालिनि जेसेबां जेंना दङ खेबसेयावनो सुस्रांनायनि बिथांमोना रादाय होनो गोनां जाबाय। जोंनो गंसेबो भेन्सार स्कुल थानांगौब्ला बड'लेण्डनि सिङावल' नङा, बड'लेण्डनि बाहेरावबो जोंनि रावनि जेंनाखौ बिथांमोना सुस्रांनायनि दिनै रादाय होनो गोनां जाबाय। दिनै बिथांमोना जोंनि रावनि जेंनाखौ लाखिनो हाला। आसाम सरकारनिफ्राय बिटिसिआव नांगौ बायदि रांफोरखौ मोनामोन। फारसेथिं मोनबाबो बिथांमोना खरसा खालामनो हायाखै। बहाबानि फैसाखौ बहाबा हरदों, बहाबानि फैसाखौ बहाबा हरदों। सिगां दानिया इउटिलाइजेसन सार्टिफिकेट होनो हायैनि फैसाखौनो मोनला जाबाय सरकारनिफ्राय। दा बिनि उनाव ओइबार खिन्थु नैबे गोरोबथायाव मा जाबाय, आसाम सरकारखौल' नेनानै थानांला। साननैसो उनाव पार्लियामेन्टआव जेला 125 एमेन्डमेन्ट जागोन, 125 संबिजिरनि सोलाय सोल' जागोन, अब्लानो जोंनियाव डाइरेक्ट सिदा राङारि मददआ फैसिगोन सेन्ट्रेलनिफ्राय। आरो बे एमेन्डमेन्टआ जानायखायसो बेयाव सोबाय। एमेन्डमेन्टआ सोआबाबो जोङो 280 आर्टिकेलखौ एमेन्डमेन्ट खालामनानै डाइरेक्ट जोंनियाव फान्डिंनि खोथाखौ केन्द्र सरकार माने इन्डिया गभर्नमेन्टआ जोंनो होखाबाय। दा नंखायनो रांनि बेलायाव बिथांमोननि बायदि 500-600 कौटिनि थाखाय जोङो आसामनि खाथियाव थांबाय थानांगौ जानाय नंला। जोङो सेन्ट्रेलनिफ्राय डाइरेक्ट रांखौ मोनसिगोन। दा बियो मानो गोजौ जाया जानो? दिनै डिसिएसपिनि खोथा बिथांमोना जे बबे मोजां बेखौ मख'नो नागिराखै। माने मख'बा गावसोरानो लाजियो। लाजिनांगौ जेबो गैया, जों लाजिफोनांनो नागिराखै। जों नोंथांखौबो बिबार माला सोदों, बर' रायजो राजाफ्रा आर'नाइ सोदों। मोजां खामानि मावनायखौ बयबो बाख्नायो। नाथाय 17 बोसोराव जे आइ आफा गोरिब गुन्द्रानि थाखाय जेबो मावाखै, बेखौसो दुखु मोनदों, नङा होमबा? मावनाय मोनबा दिनै बरायगौमोन जों, मानो बराया जानो? गावनिनो बर' फिसा, बर' जोहोलाव, सोर बिमाया गावनि फिसाखौ बराया जानो? सोर बर' बिमाया गावनि फिसाखौ बराया? दिनै सोरबाया जौ फाग्ला जाबाबो बिमाया गावनि फिसाखौ बरायो, अनो। आरो नों मोजां खामानि मावबा मानो बराया जानो? दिनै सोरबा सासेखौ आर'नाइ सोनायनि सोरहाबा दिनै रागा जोंदों। मानो रागा जोंनांगौ? नोंबोथ' सोजाखांबायना 17 बोसोर सिगाङाव। दिनै बेसेबांबा बैसो जाबाय आरो गोबिन्द मोना। दिनै 70 बोसोर जानोसै। बे बैसोसिम जुजिबोबाय। दिल्ली दिसपुर थांनानै हरथ्रोब सानथ्रोब खामानि मावनानै सोरनिबा आथिङाव हमलाय, सोरजोंबा नांलायलाय, बेसेबांबा जुजिनानैसो बे गोरोबथाया जादों। मानगोनां रायजोफोर, सान्दुं अखा खामजानाय, पुलिस मिलिटारिजों होसोजानाय बे मोनसे बाहागो। गुबुन मोनसे बाहागोआ जाबाय टेबोलाव नांलायनाय गभर्नमेन्टजों। बेबो बिराद जुजिनांगौ बाथ्रा। दिल्लीनि अफिसारफोर, राजखान्थि नेताफोर फिदिं नोंखौ माने माबा मोनसे खोथाखौनो फिदिं माने बेखौ गैया खालामनो नागिरो। आरो बेवहाय नारा नाथा नाजानो गोनां जायो। गोलोमफ्राव जायो, जुजिनो गोनां जायो, ओंखाम उखैया दै गांना जायो, हरथ्रोब सानथ्रोब नांलायनो गोनां जायो। आरो आं बायदि माने साधारन मानसि सासेया आं नांलायनोबो मोजां मोना, गोरा खोथाबो बुंनो मोजां मोना, आङो गियो। आरो बेवहाय थांना नांलायहैनो गोनां जानाया आंनि थाखाय बेसेबांबा गोब्राब। नाथाय हारिनि थाखाय 100 बार नांलायनो हायो, 1000 बार नांलायनो हायो, लाख बार नांलायनो हायो। मानोना जोङो हारिनि थाखाय खामानि मावनो जोङो फैदों। दा मानगोनां रायजोफोर, दा बिनि थाखायनो आङो गोलाव खोथा बुंनो सानाखिसै जे दिनै बे गोरोबथायाव
नैबे ओनसोलनि थाखायथ' जाखाबायानो बाहेरनि बर'फोरनि थाखायबो जाबाय दिनै बर' कसारि अट'नमास काउन्सिल अल इन्डियानि बर'फोरनि थाखाय बेंगलाव थानाय बर'फोर दिल्लीयाव थानाय बर'फोर बेंगलराव थानाय बर'फोर जेराव बर' फिसाया संसार जानानै दङ बै ओनसोलनि बर'फोरनि राव थुनलाइ हारिमु जौगानायनि रिसार्च खालामनायनि स्टाडि खालामनायनि थाखायबो दिल्लीयाव मोनसे क'क्राझाराव मोनसे फसंथान जागोन बर' हारिमुआव जोङो सारा इन्डियानि बर'फोरखौ नायनो हासिगोन बे गोरोबथानि बेथ' बिटिसिआव गैयामोन ना दा बेफोरबायदि मोनसे नायोबा बिटिसि गोरोबथानि थाखाय बे बेसेबांबा गोजौआव दिनै बिथाङा बेखौ गाव खालामनाय गोरोबथाखाय गावनि गोरोबथाखौ बिथाङा नङै होननानै बुंजानो गिनानै जानला मानला बुंलाबायबाय थादों बेफोर थिग नङा रायजोफोर बेफोर थिग नङा बड'लेण्डआ जोंनि बिखा गेजेराव थायो बिथांमोननि बायदि राजखान्थि खालामनानै गेलेनायाव जोङो बड'लेण्डखौ बाहायनो हाया मानोना बड'लेण्ड सोदोबा बर' हारिनि जिउ रेखा होननानै बुंदों आङो बड'लेण्ड सोदोबा बे बड'लेण्ड सोदोबा जोंनि थाखाय बेसेबांबा गोथार ओंखायनो जों गाराखै बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल आरो दायो बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बड'लेण्डखौ कुनुदिन गारनो हाया बर'फ्रा बिमा बिफाखौ जों जेसेबां मोजां मोनो गावनि सेथियाव जोंनि आइ आरो आफा नाथाय नैथियाव बड'लेण्ड होननाय सोदोबा जोंनि असे गोरबोनि आरो बेयो साफ्रोमबो बर' फिसानि गोरबोआव थानांगोन थैस' थांस' अरायबो होमबासो बर' हारिया थांना थागोन बेखौ मालाबाबो बावनो नाङा रायजोफोर दा बेनिखायनो दिनै बे गोरोबथानि गेजेरजों बाथौसालिनिफ्राय खेराइसालिसिम बे गोरोबथायाव दङ सिगांनि गोरोबथायाव गैयामोन दिनै खेराइया जाबाय बर' हारिनि हारिमुनि जागायजेननाय जों बयबो मिथिगौ बाथौआ जोंनि बयनिख्रुइ गुदि धोरोम बर'फ्रा दिनै ब्रह्म धोरोमखौबो जोङो सिबियो कृष्णआवबो जोंहा माखासेया दङ गुबुन गुबुन धोरोमाव दङ नाथाय बर'फोरनि बयनिख्रुइ जोंनि गोजामसिन जोंनि धोरोमा जाबाय बाथौ धोरोम आरो बे बाथौ धोरोमखौ दिनै मुलुगनां थाखोआव लांनो थाखाय बिनि सायाव स्टाडि रिसार्च खालामनो थाखाय नैबे गोरोबथायाव जोङो दिनै मोनसे प्रजेक्ट सोनानै लाबोनो हादों कुमारिघाटायाव शंकरदेव कलाक्षेत्र नायनो थाङो गुवाहाटियाव दिनै जोंनि खेराइसालिखौ नायनो फैनांगोन खेराइया जोंनि बेसेबांबा मोनसे गोजाम हारिमु आरो बेजोंनो जोंनि गासैबो हारिमुवा जोनोम जानाय ओंखायनो जोङो भेरगावआव खेराइसालि बिनानै लाबोदों हारसाफ्रा गुवाहाटियाव बेसेबां गिदिर खालामदों बिनिफ्राय डाबल ट्रिपल गिदिर खालामनांगोन जोङो जोंनि खेराइसालिखौ आरो मुलुगनि मानसिफ्रा फैना जाहाथे जोंनि खेराइखौ बेवहाय नायफैनो गोनां जायो हर सान अडिअ भिडिअ बेवहाय खेराइया दामनांगोन खाम सिफुं जथानि सोदोबा 24 घन्टा बेवहाय जानांगोन जोंनि खेराइखौ जाहाथे मुलुगनि मानसिफ्रा मिथिनो खाबु मोनो दा ओंखायनो रायजोफोर बेजों लोगोसे दिनै बेवहाय साख्रि बाख्रि लामा दङ एनडिबिनि केडारफ्रा फार्स्ट प्रायरिटि मोनगोन आर्मि पुलिस पेरामिलिटारि सिआरपिएफ जेरै बै बिटिसि सुक्तियाव दङमोन बेवहाय जोङो 10,000 जोंनि लाइमोनफोरखौ आर्मि पुलिस पेरामिलिटारियाव सोनांगौ होननानै बुंदों जोङो मोनसे रेजिमेन्ट बिदोंमोन बर' रेजिमेन्ट नाथाय मुलुगनि कुनु हादोरावनो गोदान रेजिमेन्ट खुलिनो होला माने गोदानै गायसननो होला माने इउएनअआनो बन्द खालामदों दा बेनिखायनो इन्डियायावबो गोदान रेजिमेन्ट खुलिनो हाला आईआरबीएन बिदोंमोन जोङो इन्डियान रिजार्भ बेटेलियनाव जोंनि बर' बेटेलियन थानांगौ होननानै दा बेवहाय अफिसारफोरा बुंबाय बिनि माखासे बेथना सेलारिया खावसेखौ माने केन्द्र सरकारा होयो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ खावसेखौ राज्य सरकारा होयो स्टेट गभर्नमेन्टआ दा जोंहा बेबायदि रेभिनिउ गैया नालाय फैसा गैया जोङो रिजार्भ बेटेलियनखौबो मोनासै ओंखायनो जोङो सानबाय जे जोंनि सेंग्रा लाइमोनफ्रा जायफोर हाई स्कुलाव फरायना गारबाय हायर सेकेन्डारि फरायनानै गारबाय ओरैनो थाबाय हौवासा जा हिनजावसा जा डिफेन्स सार्भिसेसआव हाबनो थाखाय जोंनि ओनसोलफ्राव रिक्रुटमेन्ट रेलि जानांगोन बिनि थाखाय थाखा फैसा होनो रायजोफोर आं खोनादों गेजेर गेजेर सोरबा 500 थाखा खांदोंनो आरो बे दायखौनो मैया हाग्रामा महिलारिया जोंनि एबसुखौसो बुंदों माने एबसुआ फैसा खांदों साख्रि होनो होननानै आंनो मैया क'क्राझारनिफ्राय बुंहरदों फरेस्टनि मायबा साख्रि ओंखारदोंनो 9 लाख खांगासिनो दङ आरो मायबा इन्सपेक्टर साख्रि दङनो 25 लाख गाहाम खांदों जाहैदों दा जोंहा गोरिब गुन्द्रानि गथ'फ्रा एमए बिए पास दङ रावबो साख्रि मोननाय नंला बिटिसिआव जायफोर दिनै गावसोरनिनो लेफ्ट राइट थाग्रा कौटि टिका खामायबाय बिसोरनि गथ'फ्राल' साख्रिया मोनसिगोन ओंखायनो जेसेबां हायो थाब बे सरकारखौ सोलायनांसिगौ रायजोफोर रायजो राजानि सरकार बानायनांसिगौ जोंनि बिदा फंबायनि रायजो राजानि सरकार बानायनांसिगौ दिनै बेबायदि करापसन खालामोबा आरो दायो जिखिनि फैसा फैदों जों बेखौनो बुंदों लामा बानायनायाव बे फैसाखौ नाङा आसाम सरकारा हरगोन स्कुल कलेज बानायनो बे फैसाखौ नाङा आसाम सरकार
सरकारा हरगोन भारत सरकारा बे फैसाया गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजानि जौगानायनि थाखाय जाय 33 बोसोर दिनै जेरैखिजाया खस्थ' खालामनानै आन्दोलनाव बारसोमबोबाय गावनि न' बांखौ नायनो मोनाखिसै बै मानसिफ्रा बोथिनै ओंखाम मोजां मोनजानायनि थाखाय बे फैसाया बाहायजानांगोन जोङो बेखौसो नोजोर होगोन दा बेनिखायनो रायजोफोर आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायबाय दिनै बर'आव खुनु सिलाय गैला सिलाय मुक्त जाबाय मोनसे समाव जोंखौ गुबुनफ्रा सोरबा माबा मोनसे बर' सेंग्राफ्रा माबा खालामबा बर' उग्रपन्थी माबा उग्रपन्थी होननानै जोंखौ मुगैदोंमोन जोंखौ नेवसिदोंमन नाथाय दिनै सारा इन्डियायाव गोबां जौगानाय हारिफ्रा हायाखैबाबो दिनै बर'फ्रा खौसेयै जोङो खेबसेयावनो बयबो सागान होनानै जोङो मोनसे हाथियार गैयै समाज जानो हाबाय मोनसे गणतान्त्रिक समाज जानो हाबाय जोंनि जांख्रिथायखौ मोनसे फिनिशिंआव लाबोनो हाबाय उननि जांख्रिथाया मेलेमनि जांख्रिथाय जागोन उननि जांख्रिथाया दावहाया राजखान्थिनि दावहा जागोन बेनिखायनो नैबे समनिफ्राय जोंनि बिदा फंबायफ्रा जे दिनै न'आव फैफिनसिगोन माखासेखौ जों जेलनिफ्राय बरननांगोन माखासेखौ जोङो दिनै बेंगुरा जानायफोरखौ जोङो जोथोन लानांगोन जोंनि मुंख्लं न'खरफोरखौ जोङो नायनांगोन जायनि थाखाय मुंख्लं न'खराव 5 लाख होनांगोन होननानै जोङो भारत सरकारनिफ्राय दाबि दैखांनानै बेवहाय माने सुक्तियाव जोङो लिरनानै लानानै फैदों एनडिपिनि सेंग्राफोरनि केसफोरखौ उइथ्र खालामजोबनांगोन बे खामानिखौ मावजोबनो जोंनो एसे सम नांगोन आरो बेजों लोगोसे थांनाय समाव थालांनाय सोलोंथाइनि खामानि रांखान्थिनि खामानि गुबुन गुबुन खामानिफोर समाज फोसाबनाय बेवहाय बयबो मुखुब जानांगोन रायजोफोर जों गेरेमसा हारि जानो नागिरदों जोंनि थांखिया गेरेमसा हारि जानाय जोङो संख्रि बानलुनि नांलायनायाव टाइम पास खालामनो हाया बिदा फंबायजोंनो रायलायबाय थानानै मुलुगजों माला देरहानो जोङो दिनै जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा बयबो कम्पिउटार गोरों जानांगोन साइन्स टेक्न'लजिखौ बयबो रोंनांगोन रांखान्थियाव बयबो जौगानो हानांगोन दा बेनिखायनो जोंहा सम गैया जों जाहाथे बयबो खामानियाव मुखुब जायो दा बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायबाय जे फैबाय थानाय समाव जोङो खौसेयैनो जोङो खामानि मावनांगोन जिफोर लाइमोनफोर फरायनो गारबाय आं बिथांमोनखौ बुंगोन 1 मिनिट समबो ओरैनो गारनो नाङा फरायनो गारबाय गुबुन खामानि मावदो आरो जायफोरा दिनै स्कुल कलेजाव दङ ओरैबायदि गोसो होनानै फराय बादायलायनायाव ओरैबायदि हाब जेरैखिजाया नोङो अफिसार जानांगोन इन्जिनियार जानांगोन डाक्टार जानांगोन मालाया जेसेबां नाम्बार मोनो बिनि डाबल मोननांगोन जोङो एसे खस्थ' खालामनानै फराय गामिनिफ्राय जौ जुवा गाज्रि थासारिखौ फोसाबनांगोन खेबसेनि थाखाय मैगं मिसिननानै खमसे खम 10 बोसोर गोब्राब खामानि मावनानै बर' हारिखौ जोङो बुहुमाव गेरेमसा हारि गायसननांगोन रायजोफोर बर' गामिफोरखौ मोजां खालामनांगोन थानसालिफोरखौ फाहामनांगोन बेनिखायनो आंनिबो खामानिया एबसुनि आफादगिरिनिफ्राय ओंखारनायनि उनाव आंबो समखौ आद्रि खालामनो नागिराखै आंनि गामिनि मानसिफोरजोंबो आं रायलायदों जेरावबो रायलायदों जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लानानै मोनसे रेजिमेन्ट बायदि मिटिं गादों थांदों फैदों बायदिसिना मेम'रेन्डाम होदों धरना होदों बिराद बेस्थ' थानो गोनां जाबाय 19 बोसोर फैबाय थानाय समखौ आंबो आद्रि खालामनो नागिराखै थाबैनो बर' गामियाव थांनानै आइ आफा रायजो राजाजों रायलायनानै गामिनि जेंनाया मा न'खरनि जेंनाया मा गासैखौबो बुजिजोबनानै जों खामानि मावनांगोन रांखान्थियाव जौगानायनि गोबां लामा दङ जोंनि खाथियाव नेपाल रायजो दङ दाख्लै आंनि सासे लोगोआ थांनानै फैबाय मोनसे 50-25तासो गामि लोगो नांनानै मोनसे क्लास्टार दङ बेवहाय हाजार हाजार आइजोफ्रा चाइनानिफ्राय साथानि गुजि लाबोनानै 10 लाबोनानै साथा बानायो सासे आइजोआ सानसेयाव 1000निफ्राय 1500 थाखा खामायो गावनि जायगायावनो महाराष्ट्रआव नायनानै फैबाय बेवहाय माखासे 400 आइजो दङ 400 आइजोआ पापर बानायो लिटार पापर फुङाव लानानै थाङो न'आव माने गथ'बो नायो ओंखामबो सङो आरो पापर बानायनानै अखानायै होफैयो आरो पापरखौ होनानै 800-900 थाखा लानानै थाङो बिसोर खमसे खम मास मोनसेयाव 15,000-18,000 थाखा खामायो जोंनियावबो हायो मानो हाया जानो दिनै दानाय लुनायनि जोंहा दिनै लामाखौ हान्था मेला बाजारखौ थिग खालामनानै होयोबा मानो सवालकुसियाव 10 बायनो जोंनि बिजनियावनो फैगोन मानसिफ्रा जोङो बेखौसो सरकारा मावनांगोन आरो बिटिसि सरकारनि खामानिया बेनोमोन आसाम सरकार भारत सरकारा मावनायखौ बिसोर मावनो नाङा जेखौ आसाम सरकार भारत सरकारा मावनो हायाखै बेखौसो जोंहा बिटिसिनि सरकारा मावनांगौमोन आरो बेखौ मावोब्ला दिनै 15 बोसोराव जोंनि रायजो राजाफ्रा बेसेबांबा जौगासिगौमोन आरो बे खान्थिया सोलिनाय नङा मोननायासो मोनबाय थागोन मोनैया मोना बे खान्थिया सोलिनाय नङा दा ओंखायनो सरकारखौ सोलायनो हायोबा मास मोनसेनि गेजेराव जोंनि जेसेबां 3000-4000 गोदान गामि हाबबावगोन बे गासैखौबो कम्पिउटारजों लिंक आप खालामजोबनांगोन बल्लामगुरिनिफ्राय डाइरेक्ट बिटिसि सरकारजों रायलायहरनाय बैयाव थांना फाइल गिदिं गिदिं
500,000 थाखा दालांनो जाहोना फाइल गिदिंनायनि कुनु खोथा गैया कमप्लिटलि जोङो बेखौ डिजिटाइज खालामनांगोन रायजोफोर दिनै टेक्न'लजिनि जुग जोंनि आइ आफा रायजो राजाखौ नायनानैसो राजखान्थि खालामनांगोन राजखान्थिया गावनि थाखाय नङा सोरनिबा उदैखौ सुफुंनो थाखाय नङा थाखा फैसा खामायनो थाखाय नङा राजखान्थिया रायजो राजानि थाखाय खालामनांगोन आरो रायजो राजायानो दिनै सोरबा लिडारखौ नागिरनानै गावनि सेन्देल फिथा जजासे नागिरहैनो गोनां जायोबा बोरै जानो बेलाय बे जानो मोना दा ओंखायनो रायजोफोर आं गोबाव बाथ्रा बुङा फिन खेबसेबाव बिजनि ओनसोलनि रायजो राजानिसिम गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय।